प्राइज मायाबा 20,000 खेरबारी राजी Odehe tarahan dong balai klai nuba jingla busudi mahala third prize la dingya first second sini ang lakharo ke buting balai banuba duha baidima langjen bra kothar guri razi bunci ke abi nun ditani alifa bunci prize ke azalla na ji ang bila hadu langjen bra kothar guri razi ni baidima visually baitai 20,000 Buke abinan bidang yang ibang nisi azal lama dia ang nisi ke jiri kulabu.
रायजोआव केरेबो बुसि प्राइस आजावबा यावफा दलाय खालामनांगौ खाजा लायमा नांगौ मिनि लायमा नांगौ बेबागे नों जिं यावै बसे जिनिसे दारा जिनिसे फांसा केरेबो यावफा दलाय खालामनांगौ वो फर्स्ट प्राइस माइका 20,000 लामजिनब्रा गथालगुरि राजिनी बायदिमा दिजुआनि बायथायहा केरेबो यावफा दलाय रायजोआव थिगाबो दुखुनां सिजियाबो ग्रावथाय सायाबो आंथिबा जिनि बायदिमानि दिजुआनि मुरिया सेकेन्ड नामगिनियाबा सेकेन्ड प्राइज लागिना गिरिबा आंबो खुब दुखुनांखा सावसि दंबा बुनुं फार्स्ट प्राइजखौ माइका आनि नों बाहावराव किस्मत हासनु 5,000 मुरियानि बुबो जिनि DNLनि CNC नाइदिं गेदेमानि यावनिफां एबो मुरियानि प्राइस के 5,000 आजावलामाथि आं आसा दालादे नाइदिं जिनि DNLनि CNC DNL हसननि नाइदिंनि यावनिफां आजावमाथि आं आसा दालादे